खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ जम्मु आरो काश्मीरनि बुदगाम जिल्लायाव इन्डियान एयार फर्सनि बिरखंआ जुन्थियारि फेलें जानानै गोग्लैदों। नेशनेल युथ पार्लियामेन्ट फेस्टिवल 2019 आव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बाहागो लायो। गुवाहाटीआव खुंजानाय कमल ज्योति स्किमनि हाबाफारियाव रायजोनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा बाहागो लाहैयो। बाबा रामदेवआ बीर जोहोलाव मनेस्वर बसुमतारीनि दुखुथिया नखराव 2.5 लाख रां दान होदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गोदानै भाइस चेन्सेलर थिसनजाबाय। हजाय जिल्लानि रायजोआरि देहा फाहामसालिनि लुफुंनाय खामानिखौ आसामनि PWD मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बेखेवो। अल आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बानजायनायाव खुंजानाय गेदेर सुबुं गौमा हाबाफारियाव गौरब गगैयाबो बाहागो लायो। 15 सान गोमानानै दङ बाक्सा पलकातानि हौवासाया। बाक्सा मेरकुसेयाव उदांस्रि सोमावसारग्रा मनिराम देवाननि खुंगा 161थि गोसोखांथि सान फालिदों। रायजोनि प्रणाम कमिसन 2017 खौ मावफुंआरि खालामनायनि थांखिया GMCनि नब्लाङाव बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय। रौतायाव लामानि जाब्रबथायाव जायगायावनो जिउ गोमायो नयनतरा थियेटारनि फावगारि लक्षी बरदलैया। बाक्सा जिल्ला गबर्धना दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आलिगुरि गामियाव सांग्रांथि मेल खालामदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। जम्मु आरो काश्मीरनि बुदगाम जिल्लायाव इन्डियान एयार फर्सनि बिरखंआ जुन्थियारि फेलें जानानै गोग्लैदों। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला 27 फेब्रुआरि खालारनि फुंबिलियाव इन्डियान एयार फर्सनि जेट बिरखंआ जम्मु आरो काश्मीर हादोरसानि बुदगाम जिल्लानि सिङाव थानाय गारेन्डनाल गामियाव माखासे टेकनिकेल जाहोननि थाखाय जुन्थियारि फेलें जानानै गोग्लैयो। बे जाथायाव एर'प्लेननि सानै पाइलटनि जिउ खहा जादों होननानै खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि लेह, जम्मु, श्रीनगर आरो पाठानघाटआव थानाय उरां गाथोनफोरखौ जौसिन सांग्रांथियाव थानो सोरखारा बिथोन होनाय जादों। फालांगियारि गावारि खोन्दोनि बिरखं गारिफोरनि बिरहोनायखौ दोनथ'नाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्युर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नेशनेल युथ पार्लियामेन्ट फेस्टिवल 2019 आव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बाहागो लायो। मैया थांनाय बुधबाराव गोदान दिल्लीनि बिगियान भवनाव खुंजानाय नेशनेल युथ पार्लियामेन्ट फेस्टिवल 2019 आव नुजाथिनानै हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा नेशनेल युथ पार्लियामेन्ट फेस्टिवल 2019 एवार्ड्सखौ देरहागिरिफोरनो होनाय जायो। मख'नो गोनांदि मैयानि बे खुंजानाय हाबाफारियावनो मिनिस्ट्रि अफ युथ एफेयार्स एन्ड स्पर्ट्सनि आमोलाव थानाय स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डियाजों जौगाखां होजानाय खेलो इन्डिया मबाइल एपखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बेखेवनानै होयो। बाबा रामदेवआ बीर जोहोलाव मनेस्वर बसुमतारीनि दुखुथिया नखराव 2.5 लाख दान होदों। जम्मु काश्मीरनि पुलवामा जिल्लायाव उदखारिफोरनि आखायाव जिउ फोजोबनांनाय बीर जोहोलाव मनेस्वर बसुमतारी नखराव मैया बेलासे समाव बाबा रामदेव बिथाङा नुजाथिफैयो आरो दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गावनि आखाइजों 2.5 रांनि गांसे चेक बिलाइ होलाङो। पुलवामा के बाद हमारी एयरफोर्स ने POK में घुस करके आतंकियों के अड्डे ध्वस्त करके और लगभग 300 से ज़्यादा आतंकवादी और उसमें भी मसूद अजहर के पूरे परिवार से जुड़े हुए जो खूंखार आतंकवादी थे उनको मार करके हमारी सेना ने बदला लिया है। तामुलपुरनिफ्राय जोंनि खौरांगिरि मनेस्वर बर'। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गोदानै भाइस चेन्सेलर थिसनजाबाय। गोदानै थिसनजानाय भाइस चेन्सेलरनि मुङा प्रफेसर लाइस्राम लादु सिंह। थांनाय 25 फेब्रुआरि खालाराव बिथां भाइस चेन्सेलरआ मावखुलि लायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला भाइस चेन्सेलर बिथांखौ BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मैया लोगो हमो। 20 सेप्तेम्बर 2018 खालारनिफ्रायनो अरायथा भाइस चेन्सेलर थिसननांगौनि दाबियाव जोबनाय गैयै धर्ना होनाया ओरैनो थाङाखै होनना BUनि फरायसा आफादा फोरमायदों। मख'जाथावदि रायजोनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा रायजोलायनायाव खोथा होनाया दिनै मोजां फिथाइ होदों होननानै BSUनि बिबानगिरिफोरा फोरमायदों। हजाय जिल्ला रायजोआरि देहा फाहामसालिनि लुफुंनाय खामानिखौ आसामनि PWD मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवो। मानगोनां विधायक शिलादित्य देब, शिबु मिश्रा आरो अशोक सिंघाल बिथांमोननि नुजाथिनायाव हजाय जिल्ला रायजोआरि देहा फाहामसालिनि लुफुंनाय खामानिखौ मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होयो। 6544 वर्ग मिटार दब्लायथिनि एबा 200 गं बेमफोरनि बे देहा फाहामसालिनि लुफुंनायाव गासै खरसा जागोन 2243 लाख रां। गोदानै दाफुंजानाय जिल्लानि रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय OPD, IPD, ENT खौ लाफानानै गुबुन गुबुन सुबिदाफोर थाबावगोन बे देहा फाहामसालियाव।
नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। 15 सान गोमानानै दङ बाक्सा पलकातानि हौवासाया। मोर नाम श्री रमेश राजबंशी। घर मोर पलकाता। मोर लड़ाटो 14 तारिखे आবেলি 2-3 মান বজাত ঘৰৰ পৰা সাইকেল এখন লৈ গৈ পালনাম যাম বুলি কৈছিল তাৰ পিছত লড়াটোক বিচাৰি আজিলৈকে পোৱা নাই তাৰমানে। बाक्सा जिल्लानि पलकातानि सासे हौवासाया सानजिबा गोमानानै थानाय जाथाया गासै ओनसोलनां दावराव खालामदों। नखरनि मानसिया मोनथिहोनाय बादिब्ला गामिनि रमेश राजबंशीनि सासेल' फिसाज्ला अच्युत राजबंशी 25 आ सरथेबारिनि सत्रसिम पाल नाम नायनो थाखाय थांनाय 24 फेब्रुवारि खालारनि बेलासि साइकेल लानानै ओंखारलांदोंमोन। बै साननिफ्रायनो हौवासाया नागिरना मोनि जानानै दङ। नखरनि सोद्रोमाफोरा गुबुन गुबुन जायगायाव नागिरहैदोंब्लाबो जेरावबो मोननो हानाय जायाखै। কি নাম লৰাটোৰ? লৰাটোৰ নাম অচ্যুত ৰাজবংশী। ঘৰৰ পৰা ওলাই যোৱাৰ সময়ত পিন্ধনত কি আছিল? কি কাপোৰ পিন্ধি গৈছিল? বগা স্পৰ্টিং আছিল আৰু জিন্সৰ পেণ্ট আৰু জেকেট এটা চাইকেলৰ কেৰিয়াৰত লোৱা আছিল। বয়স কিমান হ'ব? বয়স 26-27। মানসিকভাৱে বিকাৰগ্ৰস্ত নেকি তো? অলপ আছে নহয়। ओजोंहाय बरमा थानायाव बेनि सोमोन्दै नखरनि सोद्रोमाफोरा एजाहार गथायदों। सरासनस्रायै गोसोआरि बेंगुरा हौवासाया ओंखारलांनाय समाव गुफुर गाबनि स्पर्टिं जिन्स पेन्ट आरो सोमखोर गाबनि जेकेट गानदोंमोन। सोरबा सुबुङा हौवासानि खौरां मोनोब्ला खाथिनि पुलिस थानायाव नङाब्ला 7086031220 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो नखरा खावलायहरदों। बाक्सानि मेरकुसियाव उदांस्रि सोमावसारग्रा मनिराम देवानि खुंगा 161थि गोसोखांथि सान फालिदों। मसलपुर आरो नलबारि जिल्ला कलिता जनगोष्ठी जुथुमनि जथाय बानजायनायाव आरो मेरकुसि आन्चलिक कलिता जनगोष्ठी जुथुमनि हेफाजाबाव खुंजानाय मुंख्लं मनिराम देवान गोसोखांथि साननि गेवलां मेलखौ बेखेवो कलिता जनगोष्ठी सन्मिलननि बोसोनगिरि अमूल्य बर्मना। আমাৰ অন্যায় কথাবিলাক নালাগে, আমাৰ যিখিনি ৰাজ্য মৰ্যাদা বা অধিকাৰ। फुंबिलियाव भबेन बर्मना कलिता जनगोष्ठी सन्मिलननि फिरफिला बिर होनाय उनावनो मुंख्लं मनिराम देवाननि सावमु आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे बिबार बावो। सन्मिलन অসমৰ উদ্যোগত আজি কেন্দ্ৰীয়ভাৱে বাক্সা জিলাৰ মেৰকুচি অঞ্চলিকৰ সহযোগত শ্বহীদ মনিৰাম দেৱান স্মৃতি দিৱস উদযাপন কৰা হয়। কলিতা জনগোষ্ঠী সন্মিলনে অসমৰ বৃহত্তম আৰু बर्मानिफ्राय खौरांगिरि दिलीप बर'। रायजोनि प्रणाम कमिसन 2019खौ मावफुंआरि खालामनायनि थांखियै GMCHनि नबलाङाव बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय। आसाम कर्मचारी प्रणाम आयेन 2019खौ मावफुंआरि खालामनायनि थांखियै मैया GMCHनि नबलाङाव बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि PWD मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लानानै बेखेवलाङो। रौतायाव लामानि जाब्रबथायाव जायगायावनो जिउ गोमायो नयनतरा थियेटारनि फावगिरि लक्ष्मी बरदलै। अरांनि रौता जारगावआव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जायो मंगलबारनि हराव। जाब्रबथायाव जायगायावनो जिउ गोमायो नयनतरा थियेटारनि फावगिरि लक्ष्मी बरदलैया। जिउ गोमानाय लक्ष्मी बरदलैनि न'खौ मरिगावनि सरायबाटियाव होननानै मिथिनो मोननाय जादों। ककसन আজি আপোনালোকৰ এজন সতীৰ্থৰ নয়নতৰা থিয়েটাৰৰ সতীৰ্থৰ তাৰ মানে হঠাৎ এটা এক্সিডেন্ট হ'ল। मोनथिनो मोननाय बादिब्ला फावगिरि लक्ष्मी बरदलैया प्रेसाब खालामनो थाखाय गारिनिफ्राय ओंखारनायावनो गोबां गोख्रैथिजों खारबोनाय गंसे गारिया सौख्लायलाङो। रौतानि 15 नं राजा लामायाव जायो बे जाब्रबथाया। जाब्रबथायखौ खालामनानै खारखोमालाङो गारिया। जाथायखौ लानानै गासै ओनसोलानो रादाब गोबां जानानै दङ। अदालगुरिनिफ्राय जोंनि खौरांगिरि रिंसार मुसाहारि। गुवाहाटीआव खुंजानाय कमल ज्योति स्किमनि हाबाफारियाव रायजोनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनाल बिथाङा बाहागो लाहैयो। मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि गोग्गोम दैदेननायाव बीजेपी सोरखारनि सुबुं अनसाय खामानिफोरनि गेजेराव कमल आसनियाबो मुंख'जाथाव। बायदिसिना आसनिनि जोहै मुलाम्फा मोनजानाय सुबुंफोरजों गिबि मन्त्रि बिथाङा साननाय हनाय फोरमायलायनाय हाबाफारियाव बाहागो लाहैयो होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।